उदालगुरि दख'रा जराय बर' फरायसाफोरनि 54थि थान्दै जख'नथाइ उदालगुरि खाथियाव साखाथियाव जादों आरो बेवहाय आं दिनै बेखेवगिरि महरै बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। नंगौ बे मन्चआ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आं आफादनि अब्लाबो जोङो बेवहाय बाहागो लानो मोननानै माने बहुत गोजोननाय मोनदों बाहागो लानो मोननानै आङो बर' थुनलाइ आफादनि जि मावनाय दांनाय बेखौ आङो माने खोन्थानो मोननानै आं गावनि गोजोननाय मोनदों। सोलोंथाइखौ लानानै सरकारसिम दा थुनलाइ आफादनिफ्राय माबायदि सावरायदों? बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोङो बिबान लानायनिफ्राय नैबे गोदान मावफुं आफादा जिरायाखै जोङो हानायमानि मावबाय थादों आरो बेवहाय बर' थुनलाइ आफादा दुलाराय बर' फरायसा आफाद थानानैनो जों जयैनो खामानिखौ मावबाय थादों। गाहायै जोङो हायार सेकेन्डारियाव 11, 12आव इतिमध्य जोंहा माने आसाम सरकारा बेखौ माने बाहायनो थाखाय जोंहा बाहायबायबो फरायसाफ्रा फरायदों। आनजादनि बेलायाव जा एसे खेलिमेलि दङ बेखौबो जों फोजोबबाय आरो बेनि अनगायैबो जोंहा जोंनि बानान खान्थि जोंनि सोदोब बेखौ लानानैबो बर' थुनलाइ आफादा खामानि मावदों आरो बे बानान आरो सोदोब खान्थिनि बेलायाव एसे गोनो गोथो दंमोन। बेबो नैबे जोंहा मुंख'आव जानो गोनां 63थि बोसोरारि जथुम्मा बेनि सिगाङावनो बे समस्या जोबलांसै आरो बेल' नङा जोंहा एससिआरटिनि जि खामानि बेखौबो दायो जों मावबाय थादों। जोंहा इतिमध्य जोंनि एक्सपार्टफ्रा जायफ्रानाखि स्कलारफोर जों दैथायदों बिथांमोना बे बेलायाव एक्टिभलि खामानि मावबाय थादों। बेखायनो बे गासै बिथिङावनो जोङो सरकारजों थाफानानै जों खामानिखौ मावबाय थादों। सरकारनो जों खोन्थादों आरो जोंनि हायार सेकेन्डारिनि जायफोरनाखि फरायसाफोर जाहाथे बिसोरो फ्रि बिजाब मोननो हायो बेखौबो जों सरकारनो मिथिहोबाय आरो सरकारा जोंनो खोथा होदों बे बेलायाव। बेखायनो आं दिनै नोंथांमोननि गेजेरजों बे मिडियानि गेजेरजों बुंनो लुबैदों जे बर' थुनलाइ आफादा जों जनानै थायाखै आरो जों जेखौ हारसिं हायाखै बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसाफोरखौ लाफानानै जों खामानिखौ मावबाय थादों। आচ্ছা जों नुनो मोनदों जे बर' बिजोंनि फरायसालियाव फोरोंगिरि थिसननायखौ लानानै एसआइइउनि बाथ्राया बे फाइनेन्सनि मेटार आरो बे बेलायाव जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा जोंनोबो मिथिहोदों बे बेलायाव आरो एसआइइउनिया जुदि क्लियार जायोब्ला फाइनेन्सनि मेटारा क्लियार जायोब्ला अब्ला बिटिआरनि सिङाव टेटनि थाखाय जायफोर पास जानानै दङ बिसोरखौबो होनो हागोन। जिहेतु जोंहा दिनै गोबां माने फरायसालियाव फोरोंगिरिया माने गैया सासे दं बबेबा जिर'बो दंमोन दा बेखौ जों दाबि खालामदों आरो बेखायनो जोङो मिसन डाइरेक्टर समग्र शिक्षानि जों बिथांखौ लोगो हमदों जोङो बिथांखौ जोङो बुंदों बिथांमोनाबो सरकारनि जि बाथ्रा बेखौसो बुंनो गोनां जायो बेखौ जों मिथिदों। नाथाय जोंनि दाबिया बेनो जे जेरावनाखि फोरोंगिरि गैया बाहाय फोरोंगिरिखौ थाबैनो थिसननांगौ। सरकाराबो जोंनो खोथा होदों आरो जोंनि बिटिआरनि चिफ बिथाङाबो जोंनो खोथा होदों। फारसेथिं मेट्रिक आनजादा खाथियाव थारसै जों नुनो मोनो सोंथि बेलायाव गोबां बेले बेजे खारनाय बिनि थाखाय सरकारखौ नोंथांनि फारसेनिफ्राय मा खालामनो बे बेलायाव आं नोंथांमोननो क्लियार मोनसे मेसेज होगोन। आङो बे बेलायाव बावैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिखौ लानानै जोङो जाय एजेन्सिया खामानिखौ मावदों जाय माने मोनसे बर्डआ जों बिथांमोनखौ लोगो हमगोन जाहाथे बे गोरोन्थिया दाजाथों। बिथांमोननि गेजेरजों आं बे मेसेजखौ होबाय। नोंथांनि गथ'नि इयुना नोंथांनि आखायाव। गथ'खौ गुन गोनां मोजां सोलोंथाइ होनाया नोंथांनि बिबान। आथिखालनि मुगाया बेसेन होयो गोग्गो सोलोंथाइखौ। उदालगुरि जिल्लानि गाजियामाटी ओनसोलाव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमी बर' बिजोंनि फरायसालिया ओनसोलनि बयजोंबो गनायजानाय मोनसे मोजां फरायसालि। गोदान सोलोंथाइ बोसोर 2024 मायथाइनि थाखाय बिथ'राय थाखोनि फर्म होनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। लोगोसे 1 थाखोनिफ्राय 9 थाखोनि मुं थिसननाया फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 5 खालारनिफ्राय जागोन। गोसो गुदुं बिमा बिफा एबा दिथागिरि बिथांमोना 6002867678 आरो 6002401424 मबाइल नाम्बाराव